ayo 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 ma ese haina rina नानि दाखालि आंनो नाम्बार गोदान हरबाय थानाया आदा सोरांनि लोगोसोनो आंखौ लाइक खालामोनो आं मिथिखादों दाख्लैनो नोंखौ नुबाथाय गालाला जाखायो नोंगौसै आंना गुथिया नैबेसोलै ओरै स्ट्रिक मोनो दे ला नै बेखौ जरा खारहोनां आं हाबाखौ न'आव खोन्थायाखै मा नों खिथामाराखै नामा आंखौ प्लिज हारसिं थांनो होदो